एडमिशनखौ जों लानाय जागोन आरो बे 17 तारिख जुननिफ्राय जोङो बेवहाय ओपनिं डेट लानानै जोङो खेलाखौ दिनाव खननै खरि जोङो मोननै टीम सलायलांनो थाखाय जोङो थियारि जादों आरो बे नैबे आनएमप्लॉय ग्रुपआ जाहैबाय जोंना बेवहाय मोनसे गोबांथार बेकार लाइमोनफोर थानायलाय नैबे खेलाखौ जोङो होनो थाखाय जोङो ज' जादों आरो बे लाइमोनफ्रानो बे खेलायाव बयबो जों बाहागो लागोन बाहागो लानायजों लोगोसेनो जाहाथे जोंनि लाइमोनफ्राबो एरियायाव जाहाथे थुलुंगानायखौ मोनो ओंखायनो नोंथांमोनहा बे खेलाखौ बयबो फैनानै जाहाथे लोब्बा लाफैयो आरो एडमिशन लानानै बे खेलाखौ जाफुंसार होयो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों आरो बे खेलाखौ जोङो देरहानाय हिसाबै उइनाराव जों लादों 30,000 आरो लोगोसे ट्रफी आरो जायहा सेकेन्ड रानाराव जों देरहागोन जोंनि बेखौ 20,000 आरो लोगोसे ट्रफी आरो जोंना बेस्ट प्लेयार दं बे बेस्ट प्लेयाराव जोङो 1,000 लानाय जागोन आरो लोगोसे जों ट्रफी होफानाय जागोन बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों साफ्रोमबो नोंथांमोनहा गेलेग्राफ्रा फैनानै जाहाथे बे समखौ लाफैयो आरो जोंखौ बाहागो होफैयो आरो बेनिखायनो जोङो गोसो गुदुङै नोंथांमोनखौ जाहाथे जोङो खेला दुलाफ्राव जों हेफाजाब होनानै बे खेलाखौ फोजोबलाङो नोंथांमोनहा अननानै बयबो फैनानै बे खेलायाव बाहागो लाफैगोन आंनि बुंनाया बेनो जइन फिसा जोंना दा लानाय जादों जोङो 1500 गोबां मानसिफ्रा होनदोंमोन 1500 बांद्रायगोन नामा खिन्थु जोङो एमाउन्टखौ नायनायजों लोगोसेनो जोङो बे 1500खौ जों कमिटि हिसाबै जों फिक्स खालामदों बेयो जोंनि थाखाय एफाग्रा गेलेगिरिफोरनि थाखाय बियो बांद्राय जानाय नङा होननानै जों बे 1500 थाखा रांखौ जों एडमिशनाव लानाय जादों दङ जोंहा जिखिनि बेनाराव दङ बेनो कमिटिनि मेन मानसि जोंहा बेवहाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ससाइटिनि दङ आरो जोंहा अफिस सेक्रेटारिफोरनि दङ आरो नैबेवहाय जिन्तु दानि स्पर्ट्सखौ सोलिलांनो थाखाय जोंहा सेक्रेटारि दोनदों बेनिबो दङ आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बेवहाय अनलाइनजोंबो पेमेन्ट खालामहरनो हागोन बेबो सुबिदा दङ जों नैबेखौ एप्लिकेसन नोंथांमोननि गेजेराव जों हरगोन आरो नैबेखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनाय लोगोसेनो नैबेखौबो मोनफागोन आरो जइन फिया 1 निफ्राय 15 तारिखसिम जइन फिसा जोंना 1 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम लानाय जादों অৱস্থা চলি আছে হয় আজি আমি খেলুৱৈসকলক অনুৰোধ কৰোঁ যে আমি এই ৰণীখাতা কেটেল মাৰ্কেটৰ ওচৰত এটা খেল প্ৰতিযোগিতা ৰাখিছোঁ এই প্ৰতিযোগিতাত যাতে আমাৰ OBC SC ST সকলোৱে ইয়াত যোগদান কৰিব পাৰে আমি প্ৰাইজেছ হিচাপত ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ আমি দিছোঁ 30,000 আৰু সেকেন্ড প্ৰাইজ 20,000 দিছোঁ তাৰ উপৰি আমি কিবা বেষ্ট প্লেয়াৰ হিচাপে কিবা এটা ৰাখিছোঁ সেইটো দিয়া যাব বুলি আমি সিদ্ধান্ত কৰিলোঁ আৰু জয়নিং ডেটটো আমি 1 তাৰিখৰ পৰা 15 তাৰিখলৈকে জয়নিং ডেটটো দিছোঁ এডমিশ্যন ফিজটো আমি 1500 ৰাখিলোঁ কমিটিৰ সিদ্ধান্ত মতে খেলা আয়োজন কৰাৰ মূল উদ্দেশ্য হ'ল মানে বছৰি আমাৰ ইয়াত খেলাটো নহয় গতিকে আমি সোসাইটি হিচাপত যাতে ইয়াত খেলখন ভালকৈ প্ৰতিযোগিতা কৰি লৈ যাব পাৰো বুলি আমি এই প্ৰতিযোগিতাখন ইয়াতে পাতিলো আৰু ফুটবল খেলখন সকলোলৈ মোৰ বিশেষ ধন্যবাদ থাকিব এহতে আহি যাতে আমাৰ এই বল খেলাত মানে যোগদান দিয়ে বুলি